संक्रान्तिनि गोखा गोखै मैगं मोनबा मोनबा खोन्थानि आं र'। सिब्रु। सिब्रु बिलाइ, सिब्रु। जाबाय। नैबे आजोनाय। बे बुरि थखन। बुरि थखन। नैबे बेसर दाबा। बेसर दाबा बोलाय, बे बेसर दाबा। साम' लावथि। साम' लावथि। ओमफ्राय अन्थाइ बाजाब। अन्थाइ बाजाब। दौस्रेम। ओमफ्राय नैबे दौस्रेम बिलाइ। जारि फिसा। उसुमै फिसा, जारि उसुमैबो होनो सोरबा। उसुमैबो होनो, गुफुर। जारिबो जारि होनो। गुफुर। बे गिदिर। नैबे जारि गिदिर गोसोम, उसुमै गिदिर। दिंखिया। दिंखिया, ओमफ्राय मानिमुनि। थालिर गिदिर। फस्ला मोनाबा थालिर देन्थायाबो थालिर जायो। गांखं फस्ला। मानिमुनि। ओमफ्राय खांसिंसा। खांसिंसा, सोरबा सोरबा आलदा होनो दै खांसिंसाखौ, खांसिंसा। ओमफ्राय आदुमग्रा बिजौ, आदुमग्रा। जोग्लावरि। बे जोग्लावरि, जोग्लावरियाथ' मेन जाथारनांगोन बेखौ। दाउ फेन्दा। दाउ फेन्दा बिलाइ, नैबे देन्था थाबोबाय। आदुं गोरा। ओमफ्राय आदुं गोरा। आदुमग्रा थांखांबाय। मान्दे। ओमफ्राय नैबे मान्दे। मान्दे, ओमफ्राय मैथा, मैथा गोजा। फारौखिया। ओमफ्राय फारौखिया। ओमफ्रायो नैबे फारौखिया, फारौखिया। थाराय। फारौखिया। थाराय। खान्थै ओंखारबा नैबे थाराय, थाराय जिरनाय, थाराय, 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 मानिमुनि फिसा, मानिमुनि फिसा। बाबा। ओमफ्राय मानिमुनि फिसा बेखौ थांबाय। नायबाय। माइसुन्द्रि, माइसुन्द्रि। ओमफ्राय नैबे जलंगा बिन्तु। आयौ लथिया। ओमफ्राय नैबे जाहाब, सोरबा जार्मन होनो, बिजौ मोनसे। नैबे दाउगां जोला, दाउगां जोला। नैबे मोनसेया दिंखिया। नै बेखौ हाग्रासो बायदि मोनो। बे दाउगां जोलायानो दाउगां जोला। ओमफ्राय नैबे मोनसेया मैसुं, मैसुं। खांसिंसा। खार' खान्दाय बिजौ, खार' खान्दाय बिजौ, लाफा सायख' बिलाइ, नैबे लाफा सायख' जाबाय। बेखिनिखौल' मोनबाय देग्लाय। नैबे खान्थाल बिजौखौबो होनाय जागोन मोनसे, खान्थाल बिलाइ बिजौ, खान्थाल बिजौ। बेनिफ्राय सायगासिनो, जासिगोन र', रेडि। मोनबाय, गोखा गोखैया मोनबाय, जानांसिगौ नै। मोनबाय। मोनबाय, जानांसिगौ। जायै। जानाय नायनोसै। मोनबाय। जानांगौ। जानांसिगौ। जानांसिगौ। बानलु बिदै बायदि जाबाय दे, बानलुनि बिदै बायदि। बांद्राय जाया। नों जायालै, नों जायालै बाबु। बोरैबा जाहैबाय। गोखा गोखै। बायहेरायाव जाहैनोसै।